Birthday Bubakra. Happy birthday, Bubakra. I love you. I love you. Bubakra, I love you. 예, 영어로. 살다 뭐 스쿨로 속박이야. बेले हमारे चीनी मीडिया रखना मोंका अमरावती स्कूल वेस्ट रतनपुरनी मिशिनी मिशिंगो और मोंका एसबी स्कूल गाय चिन तिनी बुबाक्रा ने बाटन दिनो जों जो तो जे मानसा स्कूल थांगो स्कूल स्टूडेंट रक बाय जों मालाय मुं बान्दा ताय तिनी जे थानसानि जे मारि अखराम नसों जो तो जागोन तिनी जों तिनी दंगायो एबं चिन बुबाक्रा आंखा बेले स्कूल बेले खाकुवार बेले खाकाहा ताय चिन दखानि बगै बेले सामखाय दंगानि बगै जों चिनि 186 किंग चिन बुबाक्रा महाराजा प्रगतिशील मानिक बाहादुरनि जे अ बर्थडे जों तिप्रा सारकनि बगै जे मसिहा तिप्रा सारकनि बगै जे सामखाय दंनाय बिनि बगैनो जों दिन काजो सुरिवो जों इसोरनि थानि जों मनोपिनि सानो बुबाक्रानि आयुक्ताय बलकथु बुबाक्रानि अबरताय बलकथु बतायबो चिन दखानि बगै सामखाय माना लिनो जों दिनि थामसानि साल थामसादे एक पीस दे जों कि जतो जानो थांगै जतो आमसानि बराव लुकुनि बराव सुबाय दिन बुबाक्राखौ जोंनो मेसेज दिवो नरक स्कुलनि स्टुडेन्ट मालादि बरकसिनि फ्यूचर चिन थिना चिनि थिनांनो जदि करा खायमा खाय जोंबो साबजा करा चिनि इतिहास चिनि लाइबुमा स्कुल नि जेराव सायमेया खाय चिनि अड एजुकेशन अफ अड टेक्नो कारण जों सायमानो चिनि लाइबुमा चिनि इतिहास चिनि स्कुल अ जों काम मावनि सिलेबास गरै अब जों बय परिमानलिया आमनि बगै जों नाखाय जे मानसा चिनि 186 किंनि thousands of years नि चिनि लाइबुनि चिनि इतिहास अब जों सायमानो gitu जों दिनै चिनि लाइफमा जों मापरिया जों भारतनि जत जागानि नि औरंगजेब থেকে শুরু खाय मोगल जों इतिहास मापरि जों चिनि आकबरनि इतिहास मापरि बेबो चिनि खावनो स्वयं हुसेन शाहनि मेसेन्जार चिनि जे चिनि राष्ट्रतन्त्र जे 1949 15 अक्टोबर जे इंडिया मार्च जानायनि सिगांनि इतिहास लाइफमा जों दिनै मापरि दिनै चिनि मनुमेन्ट गावमा दङ चिनि बुबाक्रा खरनि चिनि अजेन्डा पेले साइ जागा अबरन चिनि चिनि बरनि लाइफ मा इतिहास आतरक तरक कमाइ दं साइमै आंनि दं अबरन सिनानि बागैनो जों आम जों बर'बाय थानाय मालाय लेखक सालायो चिनि सायाव चिनि फिउचार चिनि प्लान चिनि स्टुडेन्ट अबो जों मालाय जों अरा दिनै अमरावती स्कुलाव केक रालायखा जाय खाता कलम गाव जों बागलायखा अमहायखैनो ताकारजला गर्ल्स हस्टेल बयज हस्टेल बो जों दिनै खाताराव बागलायखा केक रालायखा जम्पुइजला गर्ल्स हस्टेल बाहायनो केक रालायखा खाताराव बागलायखा दिनै हानि पाइथा थावनाय सेन्ट मेरिज स्कुल जम्पुइजला गानानि सेन्ट मेरिज स्कुलाव जों आरा थाङो लास्ट फाइनाली जों एसे जेराव हामखौ मालाय लायो चिन बुबाक्रा बार्थडे जों बुबाक्रा आसामनि सानो जों ज'तर बाक्सा थांसा खायो जों वान सुका हाम वान सक लायो बिनि अ बार्थडे जों इसोरखौनो सुरिवा काटु सुरु बुबाक्रानि उमरखै फलो खामायसै Happy birthday to you. Happy birthday, dear Bubakra. Happy birthday to you. May God bless to you. May God bless to you. May God bless dear Bubakra. May God bless to you. Okay.
আমি সদর আশিতে পড়ব আমি সুকান দেব না লাইসেন্স পড়ব পর্যন্ত করা আমি ছেলে দেব না বাকি পড়ব Roton Puri bisini andalo pero tinni pang asopang barang romes mono kale hame ya faro ini chini o thanchani shal ayaka chini bubagran ase mani shal no jongora thancha ke palale ne joton phaile ja pero bale hame ya faro chini school ni headmaster no Pero Paimanda Paika Joto Chini leader of Angum Korea, chairman, joint chairman, block president, vice chairman Joto leader of especially Sini student on Bela Hamaya Faro and not is a chicken of no young position. This Haman of Lena, something but at in Sini mobile kan, mobile lo naik na, naik ni boleh mobile lo, good. Okay, min utama, Babagra, Pradut Kishore Manik Bahadur. Bini baba ni mungkitam Saiman, Grit Bikram Kishore Manik Bahadur. Bini Thagung Gangkai, Maharaja Bir Bikram Kishore Manik Bahadur. No, ka raspberry. Aku raspberry tu nuka na. Awak bini thago. Bini buta. Arno bottom. Norok Simon na. Sini itihas ini live buma. Norok to boy of mapori o itihas of mapori na class 9 ko 8 dogo. Ha? Pia ba tilpro ni itihas le mapori ya. Na tilpro bu sera sai thanga no Simon Maya. Kan bagi male Sing boy mapuri. Tirpura Jowo 184 জন রাসাই থাকা। আমাকে শুধু ও নখ নালে চিনামা নখ না ফিল্ম নখ নাবলে না। সিং অতই নখ নাবলে না। আম দিকে দমনি কা চিনেরা। তাবো হয়তোবা ভারত বাই 1949 1949 সনে 15 অক্টোবর চিনি মহারাজ বীর বিক্রম কিশোর মানিক্য বাহাদুর থিমানিয়া গুলো চিনি মহারানী কাঞ্চন প্রভা দেবী
भारत बाय खयै एग्रीमेंट खयै चुक्ति इंखा जों भारत बाय नरवे बाक्सना देश चुक्ति आमनि सकां अबनि सकां 1950 सनि सकां माने 1949 सनि सकां चिनि त्रिपुरा अंखा जों गाय स्वाधीन राष्ट्र जों भारत बाय गरि केउ गरि आफरो चिन देश आलादा राजा रो शासन खायदोंमोन दिनै किन्तु चिनि कोनो बयस सिलेबास रजाक करिनि बगै जों चिनि लाइबुमा चिनि इतिहास सायमा जों ता मापरि हिंखाय ओ मुगल बाहायके पटनंखा शेरशाह আকবর सनि जों मापरि अब जत भारतनि इतिहास जों मापरि फेबा दुर्भाग्य तिनि जों चिनि लाइबुमा चिनि इतिहास जों मापरि किन्तु चिनि इतिहास जों मापन नक्लाय चिनि इतिहास जों मापन नक्लाय माने फेबा तिनि चिनि सिलेबास कायसेबो चिनि राजानि काहिनी अब हाइकेनो 186 नंबर राजा चिन बुबाग्रा प्रदूत किशोर मानिक बाहादुरनि आसायमनि साल दिनैनि से प्राय 47 बছর सिगां ब आसायमनि यागुलो ब्रबो बबनो हाइन चेरा इंखा बादेर खाइते ब शिलंग तो शिलंग न बुम खना ना माबु सगिया कोना शिलंग बतरखा तोरै लगै आकुय ताबो चिनि हावो चिनि त्रिपुरा राज्यो चिनि बोबाग्रा चिनि 14 लाख त्रिपुरा सारन मथांनानि बगै ब ताबो बिनि जतो किछु खिबिवै बैबे अपमान देजाक फनो बैबे नाक्सले जाक फनो ब तिनि चिनि बगै मसिहा हिसाबै चिनि बरन बगै सामुं खायनान बगै ब तिनि त्रिपुरा राज्यो साकथारि बोबाग्रानखौ जतन हामजोगो जों हेदबा चिनि राजान जों साबा हामजेनबा चिनि राजा चिनि फान चिनि बुसकांग तंनाय आमनि बगै जों दिनि जत जागा जागो सुदु चिनि जों अमरावती स्कुल चिमिया ताबनो जों ताकाजोरानि नर्थ गर्ल्स हॉस्टेल केक रालया कोलाये बरम जों खाता पंग बगै फैलेखा हाइकेनो जंपुइजला गर्ल्स हॉस्टेल हाइ खाइनो आरो हाइनो जों केक रालया कोलाये नर खाइले मा स्टुडेन्ट दं ब्रय मालाया कोलाये जों फाइले हाइनि हाइ दिबोनि दुइटा समय ओमफ्राय ओ सेन्ट मेरिस संग्राम जंपुइ फासिंता आरो थाङि जों सासे ब्रबाय केक रालये खाता पंग बागलाये ब्रबाय चिबाय नालाये चिन बोबाग्रानि आसेबानि सालनो दिनै नरतन खना दिनै तामसाल थांसानि साल चिन बोबाग्रांखा माया गोनां चिन बोबाग्रांखा खाकुवा चिन बरन थांसा खायनानि बगै ब अ संसारा आसेखिनि आंखौ गावनि बगै दिनै जों थांसानि दे बा थांसानि साल नै जों जङिना लायखा एबं चिन बोबाग्रानि आयुक चिन बोबाग्रानि उमर ताइबो लकथों ताइबो अहावा बासि दंथों बिनि जे बार्थडे बिनि जे आसेमानि सालनो जों ताइबो काहामकै फाइनाय सालो पालाले माने थों तेबो थांसा खै नरक हायबाय जत मालायले जों ताइबो पालाले माने बगै तिनि जों काइटनि थानि इसोरनि थानि जों सुरु कारण इमा सिंजांका ड्राग्स अब चिनि समाजनो पुरा खुगला खाय खिमोन आ फाता खानि फाइनाव के खोब दं हाजो दं त्रिपुरा साराव तताबो ड्राग्स आमं से कमाय स्पेशल चिनि चला रंग ते स्टूडेंट होते कमाजा तिनि और पेरेंट्स रबो दं गार्जियन रबो दं आं मा सो चिनि भबिष्यत को चिनि जाय चिनि भबिष्यत न संजोदि का हांगत लां थांमे आं थांखै चिनि अ आन्दोलन खायमानि दिनि बुबाग्रा ग्रेटर सेपारलेन्ड सानि दंमानि आलादा राजो सानि दंमानि अबनि कुनु मिनिं दंबला नरक जदि काहामके परिया के नरक जदि काहाम लामाव फैया थांखे अबचिनि कुनु अर्थ दंबला दिनि जों आन्दोलन खाय दं दिनि जों संग्राम खाय दं सालबाय खायबा नरनि बागै चिनि नरनि बागै जों मा खाय जों त हानसि पाइ थांका ताइ बोसोर बासि नायबा ताबो 5 बोसोर के ताइ 20 बोसोर बासिबो न के नरक ताइ खलक दिन बासि न चिनि समाजनो काहाम गति तंग थांगा के नरनि खरकसा नरक दायित्व मा अब दायित्व मा नाय जों मा परिनाय काहाम तंगन बिसिदे बनि मा फुनुगनाय तार परिनो चिनि समाज ति साजाकनाय चिनि सोसाइटी कुजो कानाय बैबायसो मासिक जा काजे आं आशा खायो नरक साजा कुजो कलक फटरनाय
norok kaham ungnai ani biswas dong lama habil tathang di ini cini bubagan of birthday ase mani shal অবশ্যই খাও না রাখলাই নাই খাইনাই বছর 4 তারিখ জুলাই দিন বুবাগ্রানি বার্থডে অবশ্যই খাও না রাখলাই ন তাই বুবাগ্রানি উমর অলখংথু তাই বছর বিনি বার্থডে মলগ্রুম ব্রুম বিন বার্থডে পালাইমান উঠু অবশ্যই সাউইন আনি কিসা কক সামনে অরুন পাইরিকা যতন হামবাই থ্যাংক ইউ